लोगोफोर आंनि गोदान मोनसे भिडिअखौ मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो। थास' खानो फैनानै मेथाइ जागासिनो जोङो। नै आब' मेथाइ जमगासिनो। दखानदारखौ खोन्थाला आं गोजों दन्दा दाथार। बेसे बुरजा मोनखो नोंसोरो? नुबाय थांसैथ'नो। खाजेनबाय। नोगोर ना दंखायोनो मालाबा गुरफैनांगौ जा नाखा सथिबो सान्दुं गोसाजों माजों नाया नुदोंना नुवाखैथाय सान्दुंजों नाया नायलाय गायदे नोगोर दंखायो गुरफैनांगौ ना मालाबा बैसिम गुरलांनांगौ नोगोर नाखा आयु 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 मालाबा गुरफैगोन दे आब' थांगासिनो न'आव लोगोफोर बेसे बुरजा मोनखो नायनो नोंसिनालाय आयु जा बुरजा बुरजा मोनखाबाय जोङो जा सान्दुं गोसा जा सोमथाबलायबाय जोङो आब'नानो बांसिन थास' बिबारा जोंनाथ' गैथारा नै हाला नै गाखोनानै हानदो नालाय थाइसे नोमफ्राय फाहामफैगोन लोगोफोर न'आव सफैबाय दिनै भिडिअ एसेनोसै आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार चेनेलाव गोदान फैयोबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय।